खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। मेघालय रायजोनि शिलंआव दिनै बर'फोरनि गाबगोनां बैसागु बिदाय फोरबोआ गाजा गोमजायै फालिदों। बे बैसागु बिदाय फोरबोआव बाहागो लानानै एम रनजित बसुमतारिया बुंदों बैसागुजों बर'फ्रा जोबोरैनो सोमोन्दो दं। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गुबै दाहाराव फैफिननाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा प्राणजित बर'आ हरखाब जिउ गोमाबाय। मणिपुरनि दुंहाव थासारिनि थाखाय क'क्राझार उदालगुरि जिल्ला खुंथाया सुबुंफोरनो गोनांथार मिथिसार बिलाइखौ फोसावदों। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि बिपिएफनि सिङाव थानाय शान्तिपुर प्राइमारिया मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंदों। आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिनि गेजेरजों रामफलबिल दख'रा एबसुआ थुलुंगाखां होनाय मेल खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि कमलाबारियाव गारजा फोरबोजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै क'क्राझाराव मिरु बर' सावथुन महरगिरि आफाद बिसानि गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफ्रा समायखिरा लाबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।